खुलुमबाय मानगोनां जोंनि फुथियाफारा गामिनि नुजाथि फैनो हानाय रायजो राजा नोंथांमोन आरो थाइगिरबारि गामिनि नुजाथि फैनो हानाय आलासि नोंथांमोन। दिनैनि मेला जाहैबाय जोंनि गामिनि सामब्राम बोराइनि फिसाज्ला लब्बाजों आरो थाइगिरबारि गामिनि नाफाथि बुरिनि फिसाजो माइदांस्रिजों दोनखारलायो। थिग बेबादिनो बिसोरनि बैसोआ 18 बोसोर जाथ'यैलाय बेनिखायनो जोंनि गामिनिफ्राय बिसोरनि जुलिखौ दोनथ'नाय जाबाय। बेखायनो जों हिन्जावसाखौ हरफिननायखौनो खालामनोसै ना मा होनो रायजोफोर? दिनैनि मेला एसेनोसै रायजोफोर खुलुमबाय। दिनै बोथोरा मासे गरमब्रा। औहाय बिफा दिनै बोथोरानो गरमद्राय। बेखायनो बायो आं गरमफ्राव आलासि जानो होनबा केस बुंलाबाय थागोन। दिनैसो खेबसे थांनो नागिरदों। ओइ माथो 8 बाजि मोनसोलाय? फंबाय बिखुनजोनाव आलासि जानो थांनो नागिरदोंमोनलै। हाब माथो लब्बा आगैखौलाय हिनजाव लाबोबाय होनना खोनादोंमोन। लाबोनायालाय लाबोबायमोनलै बाजै, दाख्लै मिथिं जाना लांफिनलायनाय जादों। लाजिनायसो मोनबायलां बाजै, आदा मालायनि नासो हागौबायलै। हाब माखौ होनखोब्रा नोंहा? ओइ हाबा जानायखौ होनदां, हाबा जानायखौ। फाग्ला बिदि गेद्दा गुद्दा बुङो। हैद जानाय नङालै नोंजों। दे होमबालाय फंबाय दे थांदो। दे होमबालाय थांलायदो दे। दाउ बेदरखौ आंबो एसे लाबोफाब्रा आदा। जागोन हाथायखौल' मोजां मोनना था। थांदो दे अ लब्बा जागोन दे बाजै। माइसो गरमलै बोथोरालाय, जोदोबनोबो रोङा मानोबो रोङा। औहाय बिफा दिनै गरमद्रायथार। ओइ फख्रियाव लोगो लाबानो जाया होमबा? ज' जायो। ओइ आदा बाजै मा खालामदों? हा फंबाय नै एसे ओइ खामानि खैजा मावदोंलै। एसे सुटिं लाहैनोलां। दे फंबाय जोंखौबो नांगौबा लाफालो। ओइ र' उनाव बिमा बिफानि फारदाव लानो हागोन। दे आदा बाजै थाथ'दो। दे फंबाय दे। आं बाबायलै नाबार बानायदो दे। नों बेखौनो बुंलायनांगौ नामा? बानायगासिनो दं आङो। रलिं केमेरा एक्सन। आं दालायखौ ओइ बावबायलै। खौ बावबाय नोङो? ए फाइसेल' दाइलगखौनो। दे मोजाङै गोसोआव ला। रलिं केमेरा एक्सन। बे संसाराव मानसिनि जिउआ दानो दं दानो गैया, बेखायनो सम थानायावनो जुलि जाखानोसै सना। आइदै ओइ काट। इदिबा बोरै? जों माबानांगौ। एथ' साइज मोजाङै सिथाबथार। रेडि केमेरा एक्सन। बरिया दासो जादों। बरिया Waduh, salah nih, sih kono nggak kita mania salah. Ayah. Aku pada kado mana? Taruh map nih, lucu sih mengurung sih. मा जाखो? जाबावदो दानिया नाफाम बाथोना। खुलुमबाय। नोंथांमोना जोंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो, जाहाथे जोंनि गोदान भिडिअफ्रा नोंथांमोननिसिम थाबैनो सौहैयो। गासिबो नायगिरि नोंथांमोना जोंनि बे चेनेलखौ लाइक शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।